Ano मा मोसौ हाग्रायानो हिनजाव गोसोथोयोब्रा ओमफ्राय मा हिनजाव लोगो हमनोबो गियो सोरबा सिंगेल सिख्ला दंबा सोरबा सिंगेल सिख्ला दंबा कमेन्टआव नाम्बार हरना हो आं बिनिफ्राय लागोन कमेन्टआव नायनानै नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं नोंथांमोनखौ बरायलायबाय दिनैनि भिडिअ'आव आरोना दिनैहाय जोङो मा जागोन खैजिमा जानो फैदों खैजिमा लांनो फैदों मोनलाङो ना मोनलाङा दाखालिबो जों लांफैदोंमोन खिन्थु मोनलाङाखै बांद्राय ओमफ्राय दिनैहाय जोङो माने मोनलांगोन आसा आरोना बिनिखायनो नायलांबाय था भिडिअ'खौ जोबजासिम माने जोबजासिम नायाब्ला भिडिअ'खौ आन्दाज मोना आरोना मा जादों मा जायाखै नुबाय जोंना सेंग्राफोर गोजाखा आरो सेंग्राफोर गोजा नङाला जाखाया एकदम बोरायफोरखौ जों लाफाखाया होनदोंमोन नामा बोरायफोर थाबा बखियोना जोंखौहाय एकदम माबा लानायनिल' रायरायो आरो माबाफ्रा हिनजाव गोनांफ्रा लानो हाया मा हाया ओजों आरो जोंहा हिनजावखौनो होननायखौनो गोसोखाङा बालन्दास थानो गोसोजोबसै जोंनिया नुबाय एथ' मोजां मोजां सेंग्राफ्रा जोंना बालन्दास थानांगौब्ला संखियानो जोंना बर'नि माबासिगोन आरो गोमोरसिगोन बेबायदि जाबाय आरो 5,000 बासो हिनजाव लोगो ओमफ्राय आं बुंदों गावनि हिनजावखौ नायनानैल' फैगोन आं मोसौ मा मोसौ हाग्रायानो हिनजाव गोसोथोयोब्रा ओमफ्राय मा हिनजाव लोगो हमनोबो गियो असनमान जाबायलै नोंना सेस गोमफाला मोसौसो खाबाय थायो सानफ्रामबो ओमफ्राय हिनजाव गोसोथोलायबावो गोमफाला नै सोरबा सिंगेल सिख्ला दंबा सोरबा सिंगेल सिख्ला दंबा कमेन्टआव नाम्बार हरना हो आं बिनिफ्राय लागोन कमेन्टआव नायनानै आच्छा नोंनो नांगौ आरोना सोरबाफोर सिख्लाफोर सिंगेलफोर नायसनबायदोंब्ला आरोना भिडिअ'खौहाय माबायावहाय माने कमेन्टआवहाय माबा नाम्बार हरना होनो आं बेनो होगोन आरोना मानसियाबो हिटखा हिट नङा हिट नङा दां नोंगौ रा हिट नुदोंथ' नै नांमारगौ दा नांगौमोन रा नांगौमोन दा खिन्थु एकदम भिखारि बायदि जानानै दं जाफ्रां गायदालै माने प्रटेक्टनिखौल' नागिरखायो फाग्लासो मोनसेबो दागथों होननायसो माने हंगारखाया आरोना हंगारनायानो जों खैजिमा माबायाखौबो खि दंब्ला खिखौबो जाबावोसो मोनदां आमाय थुखुलफोर दंबा खैजिमानो ना गैयावसो थाबथादों दाउफोरनि बायदि फाग्ला गोजाखा नो माथ' नोंसोर दैथुनाबोथ' दिनैसो फार्स्ट टाइम दिनैसो गोथावरा दा औ दा जागोन अन्थाइ बाजाब होनानै जालायगोन सिथोब अन्थाइ बाजाबा जाजाखायो दानिया खैजिमा बिदैजों अन्थाइ बाजाबजों जागोन जों दिनै फ्राय मस्ला गासिखौबो जाजोबगोन ना जोङो जाजाग्रा बुस्थुखाना माबायाबो अन्थाइ बाजाबाबो माथो गाज्रि बुस्थु जानांगौ हिटल' मोनबाय खिन्थु मल मलल' जासिजोबनांगौ नामा दहायनिखौसो देन्जार फसायदोंमोनलां माखो बोरै गहोखोरा दा गोलैहो एकबो दा गोलैहो लस खालामनो मोना ना मारै जाङिन नामानो जाङिन बाबा फाग्लाना हनै जिजोमसो जाजे अरफ्लंगोन बोरैबा मोजाङै नाय नामा बोरैबा सिङाव हाबला खुनांगोन नुबाय देन्जार मोनखाबाय आरो मोननायाबो मबाइलावखायसो एसेल' नुदों मबाइलाव एसेल' नुयोलै ओरैबायदि दुखुनांथाव मिथिबाय मबाइलावखायसो एसेल' नुयो ओमफ्राय माबा गोजासिना नै सासेना एकदम गरमजोंनो खुनांजोब्बाय नुवाखै सिङाव मोजां नाय सिङाव अरफ्लंगोन मारै सिङावहाय मोजां नाय अरफ्लंगोन अख्लंबा बोरैबा सेस जागोनलै मा मोनगोन मारै जोलै मोनगागोन आयौ नोंबो जोलैखौ मोनथिलायबावो ओंखागौ ना माबा 65 बोसोर जाबायमोन होनदों नामा नों दा थोस नाय ना राजाबुरिखौ 65 बोसोरनि नुगासिनो दा खम जारला माबा मा होनो कर'ना भाइरासनि बिजि लानाया औ नंगौसै रानजोबलायनो माथो ब्लेक कब्रा फुनांगौ जानाय नंलानो जायाना आयो ब्लेक कब्राबाबो जाखादों लानाया जाला रा बेना
आयो गिबावबाय मानसिया आखाइफ्रा नुवाखै आयौ दाउसिन आखिलाजोबनाय आयौ सौनायफ्रा नुवाखै दोलाजोबनाय आयौ थौसा आयौ आयौ बुंबाय जायाना आयौ आयौ थोस ओरैबो दं नै थोस मानसिया बस्था सौग्रासो नै आयौ जायालै बस्था आयौ मा होनदों बाव बस्था सौग्रा बस्था सौवो नामा नोंलाय बस्था सौवो आयौ फुरलागासिनो दं मोदोमखौ आयै थांबावनो दिसुन ए बैयाव दालायाव नांदों हनै माइरं स्टेलखौ साल' मोनामबाय बिदैया मोनामसुलाय बिदैया माबायदि मोनामो मोनबाय दा जोङो थांसिगोन आरोना जानो एवहैखानोसैबो देनजारल' मोनामलायखादों मोनामसुनो दोनबावबायलै फाग्लासो मोनामसुबावो मानसिया जाग्रा मानसि नायजोबनांगौ रा हायोबा बे साथाखौ माबायदि मोनामा एक्सपिरियेन्स लाजोबनांगौ मानि मोनामनाया मा रोखोम जायो नामा साइन्टिस्ट जानोसै आङो आयु बिदिनो खैजिमाजों हटेल नामा खैजिमा हटेल नामाबो खैजिमा हटेलखा गोगोम लाखारेराबो फाग्ला मोनलाबायाना आरो हानब्लाबो बिराद खस्थ' टेस्टि बुस्थु हानब्लाबो बिराद खस्थ' नै अरजानाय माजानाय नैबेखौ काप सुग्रायाव लाना थोरसि सुग्रायाव लाबावासो आङो काप सुग्रायावबो जाङिनखौहाय लाफानांगौ माबायाव काप सुग्रायाव नङाला सिकिउरिटि लानोसै माबायावहाय गेटावहाय गैयाबा मालायनि लोंखोनाखौनो होफैबावगोन बियो बैखारि बोरमा हमारे यहाँ ऐसा ही होता है जागोन बिदैया जाहैसै आरोना मल मल जाहैसै सेंग्राफोर गोजाखा जोंना सेंग्राफोर गोजा नङा जेबो जाखाया आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेयावनो आरोना नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांफ्रा लाइक शेयार माबा माबि खालामनो दाबाव ओमफ्राय लोगोसे नायबाय थानो गोसो दंब्ला साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय माबाबानो भिडिअखौ होब्लानो नुहैनाय बायदि आरोना अनलायनांगौ बर'जों